खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियार बे समाव बिसायख'थि जे फोसावदिं बे फोसावदिंआ सिडली बिधान सभायाव गोबां सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। हाद्रि गुफुंदों सिडली बिधान सभाया थामहिनबा जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जे सिडली ओनसोल बे सिडली ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावबा गाव राजखान्थि हान्जाखौ फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिदों। थिग बेबायदिनो बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिजों रावबो गैला, दैदेनगिरि गैला, रायजो राजाफोराबो गैला आरो दैदेनगिरिफोराबो बिथांजों सासेबो गैला होननानै बाथ्रा बुंदों। आरो लोगोसेनो बे समाव सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफोर दङ। बिथांमोना बे समाव हाथाय हाथाय थांनानै बाजार थांनानै बिथांमोना मेल मिटिं खालामदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ। महिलारि जायफोर दङमोन बिथांमोना दिनै गैला, रायजो राजायाबो गैला, दैदेनगिरिफ्राबो गैला। बिथाङा सानै साथामसो सेंग्राफोरखौ बाजारफ्राव लेक्सार होनो थिनहरदों। बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों बिथाङा। बे समाव गोख्रों गोनां बाथ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिजों रावबो गैला, रायजो राजाफोराबो गैला आरो दैदेनगिरिफोराबो गैला। सानैसो उन्दै उन्दै गथ'फोर दङ जाय बे समाव हाथाय थांनानै बाजार थांनानै बे समाव मिटिं खालामबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्रा बुंबावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव बिथाङा बुंथिदों जे फैगौ बिसायख'थि थामहिनबा उफ्रा बिसायख'थियाव 50 निफ्राय 60 रोजानि सायाव भट मोननानै देरहासार जागोन रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। जोंनि जि बिजाथि एनडिएनि बिजाथि एबा मित्रजोटनि बिजाथि बेवहाय बिजेपि आरो एजिपिनि थोंजों सापर्ट दङ। दा बे हिसाबै जोंनि बिजाथिया 50 रोजानिफ्राय 60 रोजा बांसिन भट मोननानै देरहागोन। निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा रोखा जाबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव 37 नं सिडली बिधान सभाया गुबुन गुबुन समाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिंआ सोलिबाय थादों। आरो थिग बेबायदिनो दिनैबो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बेंटल जांख्रिथाय फोथाराव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिरथार सुबुंगौमा हाबाफारि दं। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया सिगांनि समाव गोबां बिसायख'थि जाबाय। बे बिसायख'थियाव बिथाङा जेनबाय थादों आरो फैगौ जेसेबां बिसायख'थि जायो बे बिसायख'थियाव जेनबाय थागोनबो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथाङा जे गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे थांनाय समफोराव बिथां हाग्रामा महिलारिया एमपि बिसायख'थि जाबाय, एमएलए बिसायख'थि जाबाय, बिटिसि बिसायख'थि जाबाय आरो बिटिसिनि बाइ इलेक्सन जाबाय। बैफोर बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया जेनबाय थादों आरो फैगौ समाव बिथाङा जेनबाय थाबावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिथाङा बिसायख'थि जेब्लानो जागोन बे बिसायख'थियाव जेननानै लासैनो बिथाङा गोमोरलांसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे कंग्रेसनि बिजाथि बे बिजाथिनि सायावबो बिथाङा बुंथिदों बिटिसि ओनसोलाव कंग्रेसआ जेबो गोहोम गैया आरो कंग्रेसनि गोहोमानो बे ओनसोलाव गैया आरो बिथांनि सायाव सावरायनांगौबो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। 30 रोजा रायजो राजाफोर बेवहाय बाहागो लादों आरो बेखिनिखौनो लिंनाय जादोंमोन। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि जि बाइ इलेक्सन बेवहाय केम्पेइन खालामनो फैदों। बिथाङा मोनसेल' केम्पेइन खालामगोन। बे हिसाबै दिनै बे मिटिं जादों। फैगौ 8 तारिखआव बिथाङा फैबावगोन। जोंनि जि फोसावनाय हाबाफारि बियो जोबोद गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ आरो एबार नुनो मोन्दों जे सिडली समस्तियाव बेवहाय आरो गुबुन गैया। जोंनि जि बिजाथि एनडिएनि बिजाथि एबा मित्रजोटनि बिजाथि बेवहाय बिजेपि आरो एजिपिनि थोंजों सापर्ट दङ। दा बे हिसाबै जोंनि बिजाथिया 50 रोजानिफ्राय 60 रोजा बांसिन भट मोननानै देरहागोन। निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा रोखा जाबाय आरो दिनै बिपिएफआ बे थासारिखौ नुनानै बिथांमोना गिखांदों आरो दिनै बिथांमोना मेल मिटिं खालामनो हानाय फोसावनो हानाय जेबो थासारि गैया। हाग्रामा महिलारिजों जायफोर दङमोन
बिथांमोना दिनै गैला रायजो राजायाबो गैला दैदेनगिरिफ्राबो गैला बिथाङा सानै साथामसो सेंग्राफोरखौ बाजारफ्राव लेक्सार होनो थिनहरदों ओरैबायदि थासारि जाबाय जे BPFआ थांनाय 17 बोसोराव रायजो राजाखौ जेरैबायदि थगायबोबाय सोबख'बोबाय नासयबोबाय बिनि फिथाइखौ दिनै मोनदों आरो UPPL BJPनि सरकार फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलाव शान्ति फैदों गोजोना बेवहाय अरायनि थाखाय फैबाय बयबो रैखाथि मोनबाय गासैबो हारिफोरनि हा हुनिफ्राय लानानै गासैबो जेंनाफ्रा दिनै लासै लासैनो सुस्रांजाबाय बेखौ नुनानै बयबो गोजोननाय मोनदों आरो नैबे बिसायख'थियानो फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTCनि जि बिसायख'थि बिनि फोरमानखौबो नैबे बिसायख'थियावनो होनाय जागोन गिनानै बुंदों बिथांमोना जिहेतु खालामनो हाला आरो इलेक्सनावथ' पाब्लिक गेदारिं लाखागोन दा गोहोम गोग्लैना गोग्लैयाखै नुगोन पार्लियामेन्टआव बिथांमोना जेनबाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोना जेनबाय आरो जेसेबां बिसायख'थि फैबावगोन बेवहाय BPFआ जेनगासिनो थागोन आरो बारा गोबाव सम गैलिया बे नांगोलनि सावगारिखौ रायजो राजाफ्रा आरो नुनाय नंला बिथाङा सप्तासे केम्पेइन खालामदों बे सप्तासेयाव जेबो हाग्रामा महिलारिया सप्तासे नङा बियो आरो गोबाव समनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा फिल्डआव नुगोन ना नङा आंहाथ' सन्देह दङ 4 बोसोराव नोंथांमोना रायजो राजानि जोङो गासैखौबो मावफुंदों जिखिनि खोथा बुंदों गासैखौबो मावफुंदों 100% जायाखै जानो हानाय बबेखौबा 60% 70% नाथाय माखासेखौ जोङो खोथा होयैखौबो जों मावदों दा नंखायनो मा मावदों बेखौ हाग्रामा महिलारिया जुदि मालाबा फैयोब्ला अफिसाव जिरायनानै रायलायोब्ला आं हाग्रामानो हिसाब होगोन कंग्रेसनि बिजाथि एबा कंग्रेस दोलोआ BTCआव जेबो गोहोम गैया बिथांमोननि बाथ्राखौ रायलायनानै जेबो लाब गैया